हाग्रामा महिलारिनि समाव दिनै बन्द गाबोन बन्द समफोर बन्द बन्दआनो बन्दमोन होननानै अजद खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव गोख्रों अजद खालामदों जिथाम नं चिरां बियाबनि रायजो राजाफ्रा जिथाम नं चिरां बियाबनि थागिबि इउपिपिएल राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफ्रा गोख्रों अजद खालामदों बे समाव माइनरिटी सुबुङा अजद खालामदों जे मोनसे समाव बिपिएफआ जेब्ला सरकाराव दंमोन हाग्रामा महिलारिया जेब्ला सरकाराव दंमोन आरो बै समाव दिनै बन्द गाबोन बन्द समफोर बन्द बन्दआनो बन्द जायोमोन होननानै गोख्रों अजद खालामदों बिथां दैदेनगिरिया थारैनो मख'नांगोन जे बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जा जेब्ला सरकार सालायदोंमोन बै समाव गोबां जायगाफोरावनो एबा बिटिसि ओनसोला बन्दआनो बन्द जायोमोन माब्ला सोर सुबुङा माबे जाथायजों गाग्लोब जायो बबे जायगायाव लांखार जायो बेनिबो उदिस गैयामोन होननानै अजद खालामदों सासे इउपिपिएल राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिया इउपिपिएल राजखान्थि हान्जानि सासे दैदेनगिरिया गोख्रों अजद खालामदों हाग्रामा महिलारिनि समावनो गोबां गाज्रि खामानिफोरा जायोमोन इउपिपिएल दोलोनि मददगिरिया बेफोरबायदि अजद खालामदों जे मोनसे समाव जेब्ला बिपिएफ राजखान्थि हान्जाया बै समाव सरकार सालायदोंमोन सरकार सालायनाय समाव बन्दनि अनजिमाया जोबोदनो जायोमोन नाथाय दिनैनि खालाराव एबा दिनै इउपिपिएल राजखान्थि हान्जाया सरकार सालायदों बन्द गैया सानसेबो बेफोरबायदि हरताल जायाखै एबा बन्द जायाखै होननानै बाथ्रा बुंथिदों सासे इउपिपिएलनि मददगिरिया गोख्रों अजद खालामदों जे बिपिएफ राजखान्थि हान्जानि समाव गोबां बन्द जायोमोन गोबां बेफोरबायदिनो लांखारनाय जाथाया जायोमोन माब्ला मा जायो जेबो उदिस थायामोन होननानै अजद खालामदों आरो बिथाङा बुंथिदों जे आथिखालनि सरकार एबा इउपिपिएल राजखान्थि हान्जानि समाव बेफोरबायदि बन्द एबा हरताल जाया होननानै बाथ्रा बुंथिदों सासे इउपिपिएलनि मददगिरि बिथाङा बुंथिदों जिथाम नं चिरां बियाबाव बे समाव सायखं बसुमतारिया देरहागोना रोखा बिथाङा गोबां रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावदों रायजो राजाफोरजों बिथाङा मोजाङैनो दं रायजो राजाफोरजों बिथाङा गोरोबनानै खामानि मावदों सुबुं माहारिनि थाखाय बिथाङा खामानि मावदों बेखायनो बिथांखौ रायजो राजाफोरा अनसायगोन जों अनसायगोन होननानै गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों इउपिपिएलनि मददगिरि बिथांखौ थारैनो बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों इउपिपिएल राजखान्थि हान्जानि जानानै बे समाव बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे मोनसे समाव बन्दनि अनजिमाया जोबोद दंमोन बुथारग्लुंनाय जाथाया जायोमोन गोबां दाङाबाजिया जायोमोन हारि माहारिनि गेजेराव खौसेथि गैयामोन आरो बेनि अनगायैबो सोर बबेखौ बा सोर सुबुंखौ बबे समाव बबे जायगायाव लांखारो बेनिबो उदिस गैयामोन होननानै अजद खालामदों जिथाम नं चिरां बियाबनि सासे इउपिपिएलनि मददगिरिया जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि जे उनसंनाय हाबाफारियावनो बेफोरबायदि गोख्रों अजदखौ होदों सासे इउपिपिएलनि मददगिरि बिथाङा आरो बिथाङा अजद होबावदों जे मोनसे समाव बर'आ हाग्रामा महिलारिनि समावनो जादोंमोन बर' हारि माहारिनि गेजेराव खौसेथिया गैयामोन नाथाय बे समाव इउपिपिएलनि दैदेननाय सरकाराव बर'नि मोनसे सिस्टेम बे सिस्टेमानो गैला आथिखालाव बर'नि जे फारागथि बे फारागथिया जेबो गैला होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बे जोबोदनो देरहासारनाय आरो हारि माहारिनि गेजेराव खौसेथि आरो जौगानायखौ लानानै बिथां प्रमद बर'आ खामानि मावगासिनो दं नाथाय बिपिएफनि समाव बर'आ जोनोम जादोंमोन बर'नि गेजेराव दाङाबाजिया जायोमोन हारि माहारिनि गेजेराव खौसेथिया गैयामोन नाथाय बे समाव इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगोनो बर'नि थासारिया जोबलांबाय बे सिस्टेमा गैला होननानै बाथ्रा बुंथिदों जिथाम नं चिरां बियाबनि सासे इउपिपिएलनि मददगिरि बिथाङा আমি কৈ আছোঁ চাইখং ছাৰৰ কথা যিটো আপোনালোকে সুধিছে মোক এইটো সঁচা সঁচিকৈ 100% কাৰণ চাইখং ছাৰে কিয় নিজিকিব কাৰণ চাইখং ছাৰে আমাৰ এই অঞ্চলৰ কাৰণে যিখিনি কাম কৰি আছে এই 12টা প্ৰাইমাৰীৰ আণ্ডাৰত আমাৰ যিখিনি কাম হৈ আছে চাইখং ছাৰে বহুত কাম কৰি আছে একদম দুখীয়া পৰিয়ালৰ ঘৰত যাই আছে খবৰ লৈ আছে কেনেকুৱা কি প্ৰব্লেম আছে এইবিলাক খবৰ লৈ আছে এতিয়া মানুহৰ কাৰণে যদি মানুহ কাম কৰি আছে মানুহটো আমাক ভোট দিবই 100% এইটো কাৰণ মানুহে আমাক জিকাব আমি যদি দুখীয়া মানুহৰ ঘৰত যাই মানুহ
মানুহৰ কাৰণে যদি আমি কাম কৰি থাকোঁ মানুহ কিয় আমাক নাচাব আমিতো ৰাইজক কোৱা নাই যে আপোনালোকে আমাক পইচা দিয়ক আমি কৈছোঁ আপোনালোকৰ যিখিনি সমস্যা আমাক কওক আমি আপোনালোকৰ হৈ কাম কৰি যাম আপোনালোকে অকল আমাৰ এটা মূল্যৱান ভোটটো আমাক দিব আমাৰ কথা এইখিনি আমি কিয় ভোট নাপাম আমি ভোট 100% পাম আৰু আমি জিকিম এইবাৰ 100% গেৰেণ্টি আছে আমি জিকিম 13 চিৰাঙৰ পাৰফৰ্মেঞ্চ বহুত ভাল এতিয়া পৰিৱেশৰ কথা যেতিয়া আপুনি সুধিছে মই এটা কথা ক'ম বাছুগাৰ ৰাইজৰ বাছুগাৰ কথাই মই কৈ আছোঁ আজি 4 বছৰ 4.5 বছৰ হ'ল কোনোবাই ক'ব পাৰে নেকি হৰতাল হৈছে বুলি এদিনৰ কাৰণেতো হৰতাল হোৱা নাই আজিলৈকে কেনেকৈ নহ'ল হৰতালটো কাৰণ যেতিয়া BPF চৰকাৰ আছিল আজি হৰতাল কালি হৰতাল পৰকি হৰতাল ক'ত বা মানুহক লৈ যায় কোনোবা জংঘলত ৰাখিছে ক'ত বা পুতি ৰাখিছে ক'ত বা গুলি কৰি মাৰিছে এইবিলাক আছে নেকি পৰিৱেশ এতিয়া বড়ো অৱৰোধটো এইটো হাগ্ৰামা চৰকাৰৰ 100% এইবিলাক কৰিছে ইহঁতে ৰাজনীতি কৰিছে বড়ো অৱৰা কৈ গুলাগুলি কৰি মাৰিছে এতিয়া মাইনৰিটিৰ লগত মাইনৰিটিক মাৰিছে এনেকুৱা কৰি হাগ্ৰামা চৰকাৰৰ দিনে এনেকুৱা হৈছে বেয়া কামত কামবিলাক সিহঁতে কৰিছে আমাৰ চৰকাৰ অহাৰ কাৰণে আজি আমাৰ বড়ো অৱৰৰ কোনো ছিষ্টেম নাই মাইনৰিটিৰ লগত কোনো ছিষ্টেম নাই আমি সকলোৱে এক হৈ কাম কৰি আছোঁ আজিৰ দিনত আপুনি চাব লাগিব 2012ত গণ্ডগোল হৈছিল মাইনৰিটি মানুহক মাৰিছে এতিয়া সেই গণ্ডগোলৰ পিছত আৰু BTRত কেতিয়াবা গণ্ডগোল হোৱা নাই কিয় হোৱা নাই কাৰণ প্ৰমোদ বড়োৰ নেতৃত্বাধীন চৰকাৰত এনেকুৱা কিছুমান ডাইনামিক মানুহ আহিছে ইহঁতে এইবিলাক বস্তুৰ পৰা বহুত দূৰত আঁতৰাই দিছে আৰু সবচে প্ৰথম কথা হ'ল শান্তি যদি কোনোবা ঘৰত শান্তি নাথাকে তেতিয়া ডেভেলপমেণ্ট নহয় আমাৰ এই অঞ্চলত যদি শান্তি নাথাকে কেনেকৈ ডেভেলপ হ'ব মানুহ যদি ৰাতিত যদি ক'ৰবা ঘৰৰ পৰা ওলাইছে আহাতে যদি ঘৰৰ মানুহ চিন্তা কৰিব লগা হয় মানুহটো আহিব না নাহিব এইটো অঞ্চলত কেনেকৈ ডেভেলপ হাউ ইট পচিবল